जोंनि हाग्रामा महिलारी सार जाय बिथांखौ जोङो बर'नि आथिखालनि बिफा होनो हायो। आं सासे UPPL नि स्ट्रं सापर्टार सासे सोद्रोमामोन। स' जोङो बिराद एक्टिभ रल खालामदों UPPL सरकारखौ फैनायनि थाखाय, जे जाहोनाव जोंनि मानो गोनां डिपुटेसिभ खाम्फाफोर गयारिया जोंनि 14 दुवारावहाय जेननो गोनां जादों। बेजोंनो लोगोसे जोङो 14 दुवारनिफ्राय बिराद नन बर'फोरखौ इनफ्लुयेन्स खालामदोंमोन। स' बे आंनि सिनायथिया गिबियावनो आं UPPL निफ्राय फैनाय, बेनिखायनो आं दा नोंथांमोनखौ UPPL नि आखल आखु बिखौ मिथिखानानै आं फैनाय हिसाबाव नोंथांमोनखौबो आं खावलायदों जे नोंथांमोनाबो अननानै UPPL आव थायालाबानो BPM आव फैदो, नांगोल सुइयाव भट होदो, MP भटखौ देरहाहोदो। हारिखौ अलखदनिफ्राय बासायनो, हारिखौ जोङो मोजां जौगाहोफिननो थाखाय जोङो BPM आव जइन जादों। आरो बे जइन जानानै दिनै जोङो नुनो मोनदों जोंनि हाग्रामा महिलारी सार जाय बिथांखौ जोङो बर'नि आथिखालनि बिफा होनो हायो, बर'लेण्डनि बिफा होनो हायो। आरो बेजोंनो लोगोसे जों बिनि अननाय, बिनि जिहेथु जोंखौ खेल लानाय नुनानै हारिया गमामायैनो खौसे जाबाय। आं मोनसे मिथिहरनो सानदों दिनैहाय जोंनि UPPL नि दैदेनगिरिफ्रा, स्पेशली जोंनि मानो गोनां फेरेंगा सार, बिथाङा दि बुंबाय थायो सब समय UPPL आ देरहानाया रोखा दानि आथिखालनि MP इलेक्शनाव। किन्तु आं बिथांनि बुंनायखौ बुंनो नागिरो, बबे फिल्डआव बिथाङा दिनै मैया दाखाल EM जानानै बबेसिम फिल्डआव बिथाङा बेरायनानै सोरबादि मानसिखौ दिनै कनभिन्स खालामनो हादों बिथांनाव आं सोंनो सानग्रोदों। बिथाङा गावनिनो अन केडार्सफोर, गावनिनो अन नांगिरि मानसिफोरखौनो दिनैसिम गाव लाखिनो हायाखै। बिथांनि रिलेशनशिपखौनो बिथाङा दोननो रोङा। दिनै बिथाङा बुंदों 80% देरहानाय एबा BPM आ गोमालांनो थांगासिनो दं। बे नङा। दिनै जोङो फिल्डआव एन्टायर BTC आव फ्लाइं स्क्वाड जानानै जों मावनानै जों नुनो मोनबाय बड' एन्ड नन बड'स टटेल गासैबो BPF खौ हांख्रायफिननानै दं गोसो गोरबोआव। दिनै बिथांमोना ओंखारनो हायाखै। बिथांमोननिफ्राय थाइसे थाइनै फैसा मोनगोन नामा, बे सरकारनिफ्राय जों नाजावना जानो हागोन नामा होननानैल' बिथांमोना स्ट्रि थानानै दं। बर' मिडियामनि जिखिनि सरकारि स्कुल दङ, बेयाव एनरलमेन्टआ खमायलांदों। एनरलमेन्ट खमायलांनायनि थाखाय जोङो स्कुलखौ सरकारा दिनै माने मार्जार खालामनाय बा एमालगेमेसन खालामनायखौ जों नुनो मोनदों। बे बाथ्राखौ लानानै एबसु आरो बर' थुनलाइ आफादा जोङो गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ। गभर्नमेन्टखौ जोङो बुंदों जे कुनु कारनाव गंसेबो बर' मिडियाम स्कुला जाहाथे थैया। किन्तु जेराव स्टुडेन्टआ निल जाबाय, बेयाव टिचाराबो रिटायार्ड जाबाय, सोरबा बेयाव डेथ जाबाय, बे स्कुलफोरनि अबस्थाया दिनै मोजां नङा। टिचार्सआ दङ किन्तु स्टुडेन्टनि एनरलमेन्टआ 10 जननि गाहायाव सिंगल डिजिटआव फैबाय। माखासे स्कुल दङ जेराव स्टुडेन्टआ साफिसियेन्ट दङ किन्तु टिचार एपइन्टमेन्टआ बेयाव सिंगल टिचार जानानै दङ, 0 टिचार जानानै दङ। दा बेबायदि जेंनाया जाहाथे जाया, बेखायनो काउन्सिल आरो स्टेट मोननैखौबो जोङो खावलायबोदों। आरो बिथांमोना जोंनि दाबि बायदि माखासे खामानिखौबो मावबोदों, किन्तु 100% दिनैबो बे मिट जायाखै। खारन टिचारनि एपइन्टमेन्टआ डिले जादों, टाइमलि जायाखै। दा बे साफिसियेन्ट जायैनि थाखाय बे मोनसे इमबेलेन्सआ नुजादों। फारसेथिं स्टुडेन्ट एनरलमेन्टआ खमायनायनि थाखाय गार्जेनफोरा कनफिडेन्स गोमादों नामा, बा गार्जेनफोरनियाव बे कनफिडेन्स बिल्डआपआ मानो फैयाखै, बे बाथ्राखौ लानानै जोङो आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ मोनसे टाइटेलनि गेजेरजों सोलोंथाइनि जे मोनसे जांख्रिखांनाय, बे टाइटेलनि गेजेरजों जोङो दिनै केम्पेइन खालामदों। गार्जेनफोरखौ बुंदों जे गोदानै जायफोरा गथ' गथायखौ स्कुलाव होनो गोनां दङ बिथांमोना जाहाथे गावबा गावनि गथ' गथायखौ बर' मिडियाम स्कुलाव होयो। दिनैनि खेत्रआव खुनु UPPL खुनु फेक्टर नङा। बारे बारे आगोलाव बुंदों जे केन्डिडेट्सना फिटेस गैया। आरो क'क्राझारनि खेत्रआव पाब्लिकफोरा लुबैदोंमोन जे मोजां केन्डिडेट। खारन आं नैबेनि थाखाय दिनै दुखु गोनां बाथ्रा, बेनि थाखाय आं दिनै मानो थाखाय राजनितिकआव फैनांगौ जादों। नङाबा आंहाबो जथेस्थ' डिग्री दंमोन, साख्रि बाख्रि लानानै जानो थाखाय गोसो दंमोन। खिन्थु आं नैबे खेत्रआवसो बुंनो सानदों, दिनै आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मानि जोंनि आखान्थि मुथियाव थानानै बिथांमोना फिदिंजाबाय थायो। बेनि थाखाय आं जोबोद लाजिनाय मोनदों। खारन UPPLआनो जाया मानो, BPLआनो जाया मानो, हाग्रामानो जाया मानो, प्रमदआनो जाया मानो, बिथांमोना आरो GSP बिथांमोनखौ बुंनो थांबा दिनैनि दिनाव जोब्बाय BJP टिम बायदिसो। खारन फैबाय थानाय दानाव नैबे 2024आव जोंनि पार्टिनिफ्राय देरहानाय निश्चित मानो होनना बुङोबा खाथां बेयाव 60-70,000 बा 80,000 90,000नि भट बारायाव देरहागोन, बिनि बारायाव देरहानाय नङा। खारन मानो होनना बुङोबा बिराद केन्डिडेट थादोंमोन बेयाव, खिन्थु जेसेबांखि जाया मानो फाइटआ जोंना
UPPL जों जागोन जिहेतु फिसा सरकार दं हिसाबै बेखौ आंबो मिथिगौ खारन गोबां आङो मिथिं दावसिन खालामदों बेनि गेजेराव आं स्टाडि खालामनाय मोन्दों बे आं मोनसे पाब्लिकफ्रा बेखौनो आंखौ बुंदों आरोखि नोंथांनि थाखाय जोङो जेरैखि जाया बे खेबाव नोंथांखौ जों सानसिगोन मानो होनना बुङोबा क'क्राझारनि खेथ्रआव क'क्राझारनि खेथ्रआव बुंनो क'क्राझारा डिप्राइभ जाजोब्बाय नामा मानो दिनैसिम लकेल सासे केन्डिडेट थायाखै चिराङाव जेनेबा अलरेडि रोंगोरा आदा नार्जारि थासेयावबाबो जेनेबा थाथोंमोन आपत्ति गैया खिन्थु क'क्राझाराव सासेसो होजानो लुबैदों आरोखि पाब्लिक खारन क'क्राझार डिस्ट्रिक्टनि कनस्टिटुयेन्सि बियो दा बिनि खेथ्रआव जुदि निजा बबेया केन्डिडेट मोजां गैयाब्ला खारन बेयाव बै जों सापर्ट होनो बे खोथाखौ बुंदों आरोखि खारन दिनैनि दिनाव सानना नाय आदा जयन्त महिलारि बिथांखौबो बुंदों पाब्लिकफ्रा आरोखि बिथाङा जेनेबा बिदिनो बुला बुलि केस अफिसाव ओंखारबाय आरो जोंना आदा खाम्बा मानगोनां बिथां डिपुटि चिफ बारग' बिथाङाबो जेनेबा जिहेतु बियो दा BTC MCML बे बिथाङा गेलेनो थाङा बे एथ' थाखा फैसा थासेयावबो बे सामायनो MCML जुदि जेनदोंब्ला दा मा हिसाबै देरहाफिननो बे खोथाखौ बुंदों बे ओंखायनो आं दा बेखौनो बुंदों बिथांमोनाव गाज्रि मोननो थाखाय डेम'क्रेसि हिसाबैबो गेलेनो थाखाय मोन्थाय दं राइट्स दं गेलेथों खिन्थु आं दिनै बुङो दिनैनि दिनाव 100% निश्चय जोंनि पार्टिनिफ्राय देरहानाय बेखौनो खोथा गैया आरो बेयाव कंग्रेसबो गेलेगोन आरो बिभिन्न दले भाबै फैनानै निजा बबेया गेलेगोन बेखौ जोंहा जेबो आपत्ति गैया डेम'क्रेसिया बयबो गेलेथों मोन्थाय दं खिन्थु नैबे आरो निदुला फैबाबोथ' बिथांमोना मोनसे केन्डिडेटनि थाखाय फेस होनांगौ दा फाइटआ बेनो लास्ट टु स्टेन्डिं आं बेखौ बुंनो थांनो हायो बुंनो स्पस्ट खोथा होनो हायो जिहेतु पाब्लिकनि खेथ्रआव जा अपिनियन मोनगासिनो दङ जोंनि पार्टिनिफ्राय देरहानाय निश्चित जिहेतु आंनि नेतृत्वआव जेरखम जा प्रसार खालामगासिनो दङ आरो बे देरहागोन आं बेखौ 100% खादां मानो होनना बुङोबा फाइटआ UPPL जों जागोन आरोखि बेखौ गुरुत्व लानांगोन नोंथांमोनाबो आच्छा आङो मानो होनना बुङोबा 2019आव आङो निदुला हिसाबै एक्सपिरियेन्स दं जथेस्थ आरो 11,000 मोननायनि खोथा बे ओरैनो मोननाया खाना खुज्रा सासे सानै 10-15 जोनाव गासिबोथ' नङा दा बे खेथ्रआव मोनसे गेलेनानै मोनसे मोजां एक्सपिरियेन्स दङ बेनि गेजेराव आङो खुनु रावजोंबो सिना जानाय हारसिं स्टेन्ड खालामनानै बेखिनि भटखौ लाबोदों खिन्थु नैबे मुहुर्त टाइमाव खिन्थु दिनैनि दिनाव आंनाव गिलुबालु मानसि दङ आरो बिभिन्न जनगोष्ठीफ्रा आं गासिबो गिदिर गिदिर संगठनजों रायज्लायजोब्बाय बे खेथ्रआव बिथांमोनहा दोङो एबार निस्सय नोंथांखौ जों सापर्ट होगोन खनसे चान्स होगोन आरो आं जुदि भबिष्यतआव 2024आव देरहानाय लोगो लोगो अनेक मानसिया बुंदों नोंथाङा मा मावनो हागोन खिन्थु आं दिनै UPPL बेबायदि आं जल्पना कल्पना बेफोरबायदि जेनेबा फ्रड प्रमिस होनाय नङा आरोखि जिथु न'खर साख्रि होगोन बेखौ जुदि बुंबा सबसे गिदिर आंनि थाखाय ग्रेट मिस्टेक जागोन बेखौ बुंनायबो नङा हय आङो सिटुवेसनाव जुदि फैयोब्ला जे बिथांमोननि थाखाय दिनै आङो मोजां खामानि मावनो हागौमानि आं सेस्था खालामगोन जेखि जाया मानो पाब्लिकनि थाखाय आं मोजां खामानि मावगोन बे मोजां खामानि मावनाय खेथ्रआव मोजां इउनिभारसिटि लाबोगोन सेन्ट्रेल इउनिभारसिटि लाबोनांगौ दङ माखासे मोजां हस्पिटाल लाबोनांगौ दं बेफोरबायदि खेथ्रखौ आङो एमपिनि फान्डिंजों जेसेबांखि हाया बेखौ सेस्था खालामगोन बे आंनि दायित्व थागोन खिन्थु आं न'खर साख्रि बाख्रि होगोन बे मिसा खोथा एमपिआ मालाबाबो साख्रि होनाया मानो होनना बुङोबा स्टेट गभर्नमेन्टनि आन्दाराव थायो BTC सरकारनि आन्दाराव थायो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड बेखौ नोंथांमोनाबो मिथिगौ जिहेतु मिडियानि मानसि हिसाबै दा गतिके आंनि बुंनायनि खारना जाबाय बेयाव खुनु फेक्टर गैया दिनै आंनि सबसे दुखु गोनां बाथ्राया दिनै मानि थाखाय राजनितियाव ओंखारनांगौ बाध्यता जादों खारन हेमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टार जेरखम बुवा चिफ मिनिस्टारनि खिथु दिनै हाग्रामा प्रमदाव मानि थाखाय खारफानांगौ बिनि थाखाय आं सब जथेस्थ बेनिफ्राय देरसिन दुखु गैला आंनि थाखाय मानो खारफानांगौ बेखौसो आं बुंनो सानदों दिनै जोङो कसुगाव जमदुवार आरो सराइबिल दा बेवहाय जोंनि UPPL आरो BJPनि बिबानगिरिफोर मावथिफोरखौ लानानै सावरायदों फैगौ बिसायख'थिखौ लानानै आरो बेवहाय नुनो मोन्दों जे जोंनि ब्लक पर्यायनि बा प्राइमारि पर्यायनि मावथि वार्कारफोरा जोबोद स्ट्रं जानानै दङ आरो फैगौ बिसायख'थिनि थाखाय बयबो गोसो गुदुं जानानै दङ मानोना 3 बोसोराव बिथांमोना जेरैबायदि जौगानायनि खामानि मावनो मोन्दों बेजों बिथांमोननि बिसासा आरो बारिबावदों थांनाय BPF सरकारनि समाव माखासे सोबख'नाय थगायनाय नासयनाय रायजो राजाफोरनि फारसे नायख्लेंनाय माखासे थासारि दङमोन आरो बिथांमोननि दिनाव सिगि स्टक खालामनाय जौ जुवा बायदिसिना गाज्रि थासारि दङमोन दिनै BTR ओनसोलाव जोबोद मोजां थासारि फैबाय बयबो खौसे जानो हाबाय गुबुन हारि माहारिनि गेजेरावबो अनलायनाया फैबाय बे गोजोन थासारिखौ नुनानै आरो गोबां रोखोमनि जौगानाय हाबाफारिफ्रा जादों बेखौ नुनानै बयबो गोजोननाय मोन्दों दा बेनिखायनो फैबाय थानाय लोकसभा बिसायख'थियाव जोंनि बिजाथि UPPLनि बिजाथि लोगोसे NDAनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा जोबोद बुरजा भटआव देरहानो हागोन बेयो रोखा जाबाय आरो बिनि थाखायनो आङो गावनो फैनानै जोंनि वार्कारफोरजों सावरायदों बिनि उनाव आरोबाव जोंहा पाब्लिक मिटिं जागोन डोर टु डोर केम्पेइन जागोन बे हाबाफारिफ्रा सोलिबाय थागोन बेरेखा दोलोनि माबा मोनसे गोहोम गोलैगोन नामा बेरेखा दोलोनि जेबो गोहोम गैया मानोना बिथांमोना जि समाव पावाराव दङमोन बै समावबो देरहानो हायाखै आरो बिथांमोननि जाय बिजाथि बिथाङा अलरेडि MCL आवनो जेनखानाय आरो बिथांखौ रावबो मोजां मोना मानोना बिथाङा सरकाराव थानाय समाव जेरैबायदि मोजां खामानि मावनांगौमोन
बेखौ मावनो हायाखै गोजोन गायसननायावबो खामानि मावनो हायाखै जौगानायनिबो खामानि मावनो हायाखै जेबो रोखोमनि खामानि मावनो हायाखै बिनिखायनो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिथांमोननि बिजाथिखौ लानानै रावबो जेबो साना जयन्त बसुमतारी बिथाङा अलरेडि एमएलए देरहानाय आरो रायजो राजाफोरनि थाखाय गोबां खामानि मावदों बिथाङा सासे मोजां आखल आखुनि सासे सेंग्रा बे हिसाबै रायजो राजाफ्रा मोजाङै अनसायदों आरो गोबां भटआव बिथाङा देरहालांनो हागोन